खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जेब्ला जोङो WhatsApp स्टेटासाव गाव गावनि फट'खौ दोनो अब्ला जोङो मिउजिक एड लागायनो हाया। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गाव गावनि WhatsApp स्टेटासनि फट'आव जोङो माबोरै मिउजिक एड लागायनानै दोननो हायो बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। नै दा आं आंनि WhatsAppखौ अपेन खालामनानै नैबे फट'आव मिउजिक एड लागायनानै दिन्थिगोन नोंथांमोननि गेजेराव। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि WhatsApp स्टेटासनि फट'आव मिउजिक दोननो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो, होनबानो नोंथाङा गोरलैयैनो मिउजिक एड लागायनानै दोननो हागोन लोगोफोर। दा नै नोंथांमोना बेहाय नागिरबाबो मिउजिकनि अपसनखौ नुनो मोननाय जानाय नङा। दा बेयाव नै नागिरबाबो स्टिकार, इम'जि, माखासे टाइपिं, माखासे अपसनसो नुनो मोनो, होनब्लाबो जोङो गानखौ दोननायनि अपसन नुनो मोननाय जाया लोगोफोर। दा दिनै जोङो मानि थाखाय जोङो बे गाव गावनि WhatsApp स्टेटासनि फट'आव मा खालामोब्ला मिउजिकखौ दोनदेरनो हागोन बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। दा जोङो बेखौ दोननो थाखाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामनांगोन। प्ले स्ट'राव जोङो मोनसे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनांगोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाहैबाय स्ट'रीबिट। नै दा लोगोफोर नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुदों स्ट'रीबिट होननाय मोनसे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। आं बेखौ दा अलरेडि डाउनलड खालामखादों। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि WhatsApp स्टेटासनि फट'आव मिउजिक दोननो सानदोंब्ला बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लादो। आं दा बे एप्लिकेसनखौ अपेन खालामनोसै लोगोफोर। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो जिखुनु मोनसे फट'आव मिउजिक एड लागायनानै दोननोसै। आं दा बेखौ अपेन खालामनानै नैबे प्लास आइकनाव क्लिक खालामनानै होनोसै। आं सिन होनायाव आं दा बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै नैबे जास्ट वान फट' अर भिडिअ बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेयाव एड इउआर फट' अर भिडिअ बेयो गेजेरनि अपसनाव नुनो मोनदों। आं नैबे सिन होनायाव दा आङो बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबावनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो आंनि गेलारिनि जेसेबांनाखि फट' दङ बेयो श' जानो हमगोन लोगोफोर। दा आं नोंथांमोननि सिगाङाव जिखुनु मोनसे आंनि मोनसे फट'खौ सेलेक्ट खालामनानै लाबोनोसै। नै सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुजागोन। आंनि फट'आ आं दा बेयाव गान दोननानै दिन्थिगोन, आंनि मिउजिकखौ दोननानै दिन्थिगोन। नै बेयाव आं नैबे सिन आइकन होनायाव नोंथाङा 15 सेकेन्ड होनो ना 30 सेकेन्ड होनो। दा जोंना बांसिन स्टेटासानो जोंना 30 सेकेन्डसिम जायो नालाय आं 30 सेकेन्डखौ सेलेक्ट खालामनानै होबाय। 30 सेकेन्डआव होनाय लोगो लोगो नैबे मिउजिक होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। नै लोगोफोर बेयाव गावसिनि अलरेडि गोबां मिउजिकफोर थाखागोन, नोंथाङा बेफोरखौ दोननो गोसोबा दोननो हागोन। आरो नोंथाङा गावनि फननि मिउजिकखौ दोननोब्ला नोंथाङा नैबे इउआर लाइब्रेरि होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन लोगोफोर। आं नैबे सिन होनायाव इउआर लाइब्रेरि होननायाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव नोंथांनि जेसेबांनाखि मिउजिक दङ, नोंथाङा जेसेबांनाखि मिउजिक डाउनलड खालामनानै दोनदों बियो श' जानो हमगोन लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नोंथाङा अबे गानखौ दोननो नोंथाङा बेयाव गोसोबायदि सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। नै दा आं बेयाव जिखुनु मोनसे मिउजिकखौ बासिनानै लाबाय। आं दा बेयाव दोननानै दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव। नै नोंथाङा अबे पार्टनिफ्राय दोननो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। दा नै बेहाय सेलेक्ट खालामनानै नैबे डानाव क्लिक खालामनानै होनोसै। नै बाहाय आं दा बेयाव क्लिक खालामनोसै। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै आंना मिउजिकआ सेभ जाबाय लोगोफोर। दा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव स्टेटासाव दिन्थिगोन लोगोफोर। नै दा आं बेखौ प्ले खालामनोबो हाबाय। नै प्ले खालामोब्ला आरो नोंथाङा बेयाव माबाफोर स्टिकार दोननोबा स्टिकारबो दोननानै लानो हाबाय, इम'जिफोर। नै नोंथाङा बेयाव एडजास्ट ब्राइटनेसफोरखौ एडजास्ट खालामनो हाबाय, बेयाव माबाफोर लिरनो गोसोबा लिरनो हाबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव प्ले खालामनानै दिन्थिनि लोगोफोर। दा नै लोगोफोर जों दा बेबायदिनो गाव गावनि फट'आव जोङो बेबायदिनो मिउजिक दोननानै लानो हागोन। दा जोङो बेखौ सेभ खालामनो थाखाय जोङो नैबेहाय क्लिक खालामनानै होनांगोन लोगोफोर। आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बेयाव क्लिक खालामनानै नै नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। बेयाव जोङो नैबे अपसनाव क्लिक खालामनांगोन। नैबे गाहायनि प्रि एक्सपार्ट वाचिं एन एड, नै बेयाव मोनसे एड देखायगोन। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो मोनसे एड देखायगोन। आं दा बेयाव क्लिक खालामनानै एडखौ आङो नेथ'नांगोन। आं नै दा आंनि सिगाङाव नै दा एड देखायबाय लोगोफोर। दा आं बेखौ नेथ'नोसै। अके लोगोफोर, आंना दा सेभ जाबाय।
लोगोसे आंना नैबे दा सेभ जाबाय, नै गेलारियाव सेभ जानानै थाहैबाय। आं दानिया आंनि WhatsApp स्टेटासाव बे माबाखौ दोननानै लानोसै लोगोफोर। बे आं दा गान मिउजिक एड खालामनायखौ आं दा दोननानै लानोसै। नै दा आङो WhatsAppखौ नै लोगोफोर जों दा बेबायदिनो गाव गावनि WhatsAppनि फट'आव जोङो बेबायदिनो मिउजिक एड लागायनानै दोननो हायो। दा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिबाय जानांगौ। दा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ, बाय बाय। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर।